खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अल आव होनानै लादो आरो भिडिअखौ लाइक मोनसे होदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि आपडेट होनो आखायाव लादों नोंथांमोननो लागै। दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि श्री रामेसु कुमार बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै आदित्य खाख्लारि बिथांमोनानो दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि गाहाय दैदेनगिरिमोन। थांनाय 27, 28 आरो 29 जानुवारियाव शिबसागरनि जाननेता भीमबट देउरि हेड्र केटेअनि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय ट्राइबेल संघनि 39थि 3 बोसोरारि जथुम्मा जानानै थाङो। बे जथुम्मायावनो थान्दै जथुम्मायाव आफादगिरि सुकुमार आरो नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथांमोनखौनो फिन खनसेबाव गाहाय आफादगिरि आरो नेहाथारि सायख'फिनो। आसामाव थांनाय बोसोरफोरनिफ्राय लानानै दासिमाव गुबुन गुबुन जायगाफोराव आसाम सोरखारा एबेक्सन खालामबोनायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। गुवाहाटीनि नारेंगियाव आयेन बेरेखायै न' लुना थानाय सुबुंफोरनि न'फोरखौ सिफायना होजोबो। मख'नो गोनांदि थांनाय 18 बोसोर सिगांनिफ्रायनो थाबोदोंमोन बे जायगायाव, नाथाय जेबो नटिस होआलासेनो न'फोरखौ सिफायना होबाय होनना फोरमायदों न' सिफायजानाय सुबुंफोरा। प्रमद बर'आ गावनि जायगायाव मानो खामानि मावा? मख'नो गोनांदि प्रमद बर'आ गावनि हमस्तिनि मुंख्लं नखरफोरखौ खबर लाया। प्रमद बर'आ तामुलपुरनि रायजो राजानि थाखाय सिन्ता खालामा। तामुलपुराव थानाय मुंख्लं नखरफोरा मोननो गोनां 5 लाख रां अनसुंथाइखौबो मोननो हायाखै। मुंख्लं नखरफोरनि खौरांगिरि मेल खुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। आइजो आबादारिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बिटिआर सोरखारा बड'फा लाइभलिहुड मिशननि गेजेरजों वुमेन फ्रेन्डलि फार्म मेसिनारि राननानै होनायखौ नुनो मोन्दों। मैया 30 जानुवारि क'क्राझार जिल्लानि सिङाव 30 आइजोफोरनो मिनि ट्रेक्टर राननानै होदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल हान्जानिफ्राय सानफ्रोमबो गुबुनाव नङा बिपिएफ दोलोआव लोब लोब आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ ल'कसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ देरहानायनि आसायाव दंमारो नामा? मख'नो गोनांदि पावारआव थानाय इउपिपिएल आरो बिजेपि हान्जाखौ नागारनानै बिपिएफ जाय दोलोआ पावारआव गैया बे दोलोआव लोब लोब जयनिं जानायखौ नुनो मोन्दों। बिजेपि हान्जानि लाइमोन बिजेपिनि गाहाय नेहाथारिया बिजेपिखौ नागारनानै हाग्रामा महिलारिजों आखाइ हमफैनायखौ नुनो मोन्दों। बेराफारसे इउपिपिएल हान्जायाव जयनिं जानायाबो खम नङा। नाथाय बिबार बारनानै फिथाइया थाइब्लासो मोनथिसिगोन बिपिएफआव थायगोन ना इउपिपिएलआव फिथाइया थायगोन। इन्टार स्टेट पिस कमिटि, बे कमिटिखौ थांनाय 2023 मायथाइयाव आसाम आरो अरुणाचलनि रायजोफोरा दानानै लादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरफोराव आसाम अरुणाचल सिमायाव आसामनि सुबुंफोर आरो अरुणाचलनि सुबुंफोरनि गेजेराव हानि सिमाखौ लानानै गोबां जाथायफोर जालांदों। बुलायनाय, दानस्लायनाय बायदि जाथायफोरा जादोंमोन। जाहाथे बेबायदि जाथायफोरा इयुनाव दाजाथों होननानै बे इन्टार स्टेट पिस कमिटिखौ आसामनि फरायसा आफाद आरो अरुणाचलनि फरायसा आफाद लोगोसेयै दानाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे इन्टार स्टेट पिस कमिटिया लावखार ओंखाम जानायजों लोगोसे ओनसोलनि गोबां जेंनाफोरनि सायाव एबसु आरो अरुणाचलनि स्टुडेन्ट इउनियन आरो आसाम अरुणाचल प्रदेशनि एडिसिजों सावरायलायो होनना फोरमायदों इन्टार स्टेट पिस कमिटिनि गाहाय नेहाथारि डेभिड बरगयारिया। मैया 30 जानुवारि चिरां जिल्लायाव एबसुआ मंगलिया बाजार थावनियाव बरायनाय हाबाफारि लायो। बे बरायनाय हाबाफारियाव टेलेन्ट सार्च आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोर, पद्मश्री बान्था मोननो हानाय साबसिन आबादारि महरै सरगिसर बसुमतारी, आसाम गौरव बान्था मोननो हानाय तेनजों बड'सा बिथांमोनजोंनो लोगोसे बर'फोरनि गेजेराव एपिएससि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय 30 स्टुडेन्टफोरखौ बरायनानै लायो। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि दिपेन बर'आ गोजोननाय फोरमायदों। सरायघाट दावहायाव देरहासार जानायाव जेरैबायदि गोजोननाय दं, बेबादिनो बर' लाइमोनफोरनि एपिएससि आनजादाव उथ्रिसार जानायाव गोजोननाय दं होननानै फोरमायदों। लोगोसेनो 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जाय केन्डिडेटआ बर' मिडियामनिफ्राय टप 10 सेबानि स्टेन्ड खालामनो हागोन, बे स्टुडेन्टनो नोगोद 1 लाख बान्था होगोन होनना फोरमायदों मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ। फरायसाफोरा गोसो होनानै टप 10 लाखिनो हायोब्ला बे बान्थाखौ मोननो हागोन। बर' मिडियामनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे इनकारेज जानानै दावगालांनो हायो, बिनि थाखाय थुलुंगा होलांगोन होनना बुङो बिथां
मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ गेजेरजों दिनै जायफोरा APSC आव साक्सेस जाबाय आरो लोगोसे जोङो थाखो 9 आरो 10 नि थाखाय जायफोर बर' मिडियामाव फरायनाय प्राय 15,000 केन्डिडेटआ बेयाव बाहागो लादोंमोन स्टुडेन्टआ बाहागो लादोंमन टप 3 सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजाद आरो क्लास 9 आरो 10 नि जि टप 3 बेयाव सिलेक्शन जानाय फरायसाफोरखौ जों बरायदों लोगोसेनो जोंहा जे बान्था मोननाय सर्वेश्वर बसुमतारी जाय साबसिन खेतियक चिरां जिल्लानि बिथांखौ जों बरायदों आसाम गौरव बान्था मोननो हानाय जोंनि तेनजिं बड'सा बिथांखौ बरायदों आरो दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बरायनाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला एबसु दुलाराय बर' फरायसा आफाद बे मंगलिया बाजाराव जोङो खुंफुंदों आरो खोब गाजा गोमजायै जोंनि रायजो राजा फरायसा फरायसुलिया बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुन गोनां सोलोंथाइ बेखौ जौगाहोनायनि थाखाय सोलोंथाइनि जि मोनसे जावरिखांनाय रिभलिउसन आन्दोलन लाबोनांगौनि थाखाय गोजोन आरो सान्थिनि बड'लेण्ड आरो आसामाव बर' फरायसा फरायसुलिफोरखौ साफा साफा माने सुबुं धोन आरो सासे गोग्गो सुबुं आरो गोरों आरो सासे रोंगौथि गोनां व्यक्ति दाखांनायनि बे एजेन्डा आरो थांखि बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि जे माने थांखि बेखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौब्ला जोंनि सोलोंथाइया मैखोमै आरो साबसिनै जौगानांगोन आरो सोलोंथाइखौ बाद होनानै खुनु खामानियानो आबुङै जों मालाबाबो जाफुंसार होनो हाया दा बेखायनो महात्मा गान्धीया जि तालिमनि बाथ्रा बुंदोंमोन डक्टर APJ आब्दुल कालामआ जि गिदिर सिमां नुनांगौमोन बिक्ट्रि नुनांगौनि बाथ्रा बुंदोंमोन बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जे बाथ्रा आरो बेखौनो दिनै 38 बर' केन्डिडेटफ्रा APSC आव देग्लाय सिलेक्शन जानाया बर' हारिनि थाखाय मोनसे देरहासारनाय बियो नोङो कुरुक्षेत्रनि दावहायाव देरहानाय बा नोङो सरायघाटनि दावहायाव जेरै देरहानाय बे एखे दावहायाव देरहासारनानै जेरै गोजोननाय मोनो एखे स्पिरिटजों जोंनि फरायसा फरायसुलिया जुदि विश्व जय खालायोब्ला भारतनि लेभेलाव जुदि देरहासार जायोब्ला स्पर्ट्सआवनो जा कालचारावनो जा एजुकेसनावनो जा आरो जुदि आसाम नाङै कम्पिटिटिभ एग्जामाव सिभिल सार्भिसाव मेडिकेल इन्जिनियारिंआव जुदि मासि आवग्रिनो हायोब्ला बयबो बर' हारिनि माने बिखाया जेब्लाबो माने गोजौ जायो गोग्गानाय मोनो आरो जोङो हारि हिसाबै गावखौनो माने जि मोनसे जोंनि जि आत्ममर्यादा बेखौ जों जेब्लाबो जाफुंसारदों होननानै जों साननो हायो जों फरायबाय फैबाय थानाय समाव दानि आथिखालनि इयुन जोलैया बेनिख्रुइ साबसिन नाजागोन आरो टेलेन्ट सार्च आनजाद खुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बर' मिडियामाव साबसिन रिजाल्ट खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ एनकारेज खालामदों फैबाय थानाय 2024 नि मेट्रिक आनजादाव जाय बर' मिडियामनिफ्राय टप 10 7 स्टेन्ड खालामना बेनो 1 लाख रां बान्था बावगोन बेयाव जुदि साबा 10 जन फैयोब्लाबो जोङो एजुकेशन जि फान्ड एक्सट्रा जि तयार खालामो बेनिफ्राय जोङो होनो थाखाय जोङो रेडि बयखौबो गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बाहागो लानो खावलायबाय बावसोमनो खावलायबाय